हेलौ खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आरो आगैमोन गुड मर्निं। नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। दिनै जाहैबाय फेब्रुवारि 2 तारिख, आंनि जन्मदिन, आंनि बार्थडे, थारमाने फेब्रुवारि 2 तारिखआ। बिनिनो आङो दिनै एसे मन्दिराव फुजा हैनो नागिरदों, बेखौनो नोंसोरनो देखायनो नागिरबाय। आं दा नै न'आव फुजा होगोन, न'आव फुजा होनो नागिरबाय। आं नै दा न'आव फुजा होनानै, फुजा होखांनानै एरिखांनानै न'आव माबानानै आङो दा थांगोन मन्दिराव एसे फुजा हैगोन। ओरैनो न'आव फुजाखौ होनानै लाग्रोनोसै। न'आव एसे आं ओरैनो भगबानफोरखौ दोनो नालाय, ओरैनो मन्दिर फिसा दं नालाय, आं बाहायनो फुजा होनोसै। बेलाय नै आं फुजाखौ होखांनानै लाबाय। रायलायनायावनो आंनि फुजाया जानानै थांबाय। आं दा नै साखि सावबाय, फुजा होबाय, जाहाथे आंनि बे बोसोराबो मोजाङै थाङो हायो। ओंखारखांबाय, आं नै रेडि जाखांबाय। ओमफ्राय आं दा थांनोसै मन्दिराव। देलायखांबाय आं नै सिम्पोल, आंना देलायनाया बेबायदिनोसै। खालि लिपस्टिकखौल' नांगौ आंनो, लिपस्टिकआ हले नांथारगौ आंनो। माबायदि नुदों खोन्थादो, बुरै नालाय माबायदि नुबावदो, नङा होमबा? बे बुरैखौलाय बुरैयै नुखासिगोन। देलायबाय, ओंखारबाय, आंहा रेडि जाबाय। थांगासिनो मन्दिराव थांनोसै आं। ओंखारबाय दा, लामायाव थाबायबाय आं थांगासिनो। मोनफैबाय दे आंहा मन्दिर, फुजा होनोसै नै। आं दा फुजा होहैनानै लाग्रोनोसै। जा माथो भिरथार हनै। फुजा होनानै फैखांबाय जोंहा नै। बेफारि जाबाय, फिरफिलि गाखोबाय नै। ओरैहाय फुजा होनानै फैखांनानै मन्दिरनिफ्राय ओंखारबोनानै आं नै दा केक दखानाव हाबफैबाय, ओरैनो केक लाना थांफानो होननानै। दा केक लाबाय आं नै दा केकखौ लानानै थांसै न'आव। सफैबाय नै आंहा मन्दिरनिफ्राय। सफैखांनानै आं दा संनोसै ओंखाम ओंख्रि। जेबो सङाखैमोन, संलाङाखैमोन, दा संनोसै आं ओंखाम ओंख्रि। खुनजाबो स्कुलनिफ्राय फैसिगोन, ओंखायनो नाम्बार संनोसै आं। संना लाग्रोनोसै, संखांनानै लोगो मोनलायफिनसिगोन। नै आंना बार्थडेनि केकआ, ओमफ्राय नै बार्थडे जाग्राफ्रा नै आंनि बार्थडेनि केक जाग्राफोर। नै आंहा दा केकखौ हानो नागिरबाय, केकखौ हाबाय। केक हानो गावसोरसो हानो दावराव, सेलाय बेलाय, एकदम गावसोर हाथारनोमोन केकआ। ओमफ्राय आं हाबाय नै केकखौ। आंखौनो दौफैदो दे, होमबा आं दौनोसै। केकआ आंनि बार्थडे, नामावसो आंनि बार्थडे, आसोला बेसो। ओरैनो जास्ट कुनजुनि गोसोखौ मोजां खालामनो थाखायल' केक हादों, जेबो सेलिब्रेसन गैया। गैया मेकआपआ ओहो गाज्रि जायो आंना, गैया। नै सासेयाबो गावहासो हाथारनो, गावस्रासो डिस्टार्ब, गावसोर हानो मोननानैसो सान्थि। सानैबो एखे। बार्थडेया जास्ट नामनिल'मोन, जेबो पार्टि जेबो बेबायदि गैया। जास्ट आं मन्दिरावल' फुजा होनानै फैदों। आं बोसोरे मन्दिरावल' फुजा होयो, ओरैनो बेबायदि पार्टि खालामा। कुनजुआ माने एबार बिराद बार्थडे खालामनांगौ, केक हानांगौ होनबाय थादों। बारे होनबाय थानायनि थाखाय जास्ट गोसोखौ गाज्रि खालामला होननानैल' आङो केकखौ ओरैनो लाबोबाय। जेबो माबा गैया बिदि, ओरैनो जन्मदिननि नामै केक हानाय बेल'मोन आरो।
दासो गन्डगल नै केकनि जानायनि दावराव दावसि महारानिया नै जाखांनानै रेस्ट लाबाय एबार मा खालामगोन बार्थडेआथ' जोब्बाय एबार मा खालामगोन बिदि गिफ्टआ मा मिथिगौ 10 थाखा दामनिल' 50 थाखा दामनि बायनांगौ बिदिनो 50 थाखानि मेरला मोनथारजायदों मा बुस्थु ओमफ्राय गिफ्टआबो खोन्थाया मा बुस्थु होगोनथाय आंनो गिफ्टखौ सोरनो खोन्थायो देलाय खोन्थाहरलाय बार्थडेखौ सोर खोन्थायो बायनानै होयोना सरप्राइज होयो 50 थाखाजों मेरला मोनलायनाय मा बुस्थु बे सारेनानि चकलेटआ बेसो जाखागोन बे मा बुस्थु गावसो मिथिगौ मा होयो दायो मिथिगोन कुन्जु आंनो दिनै मा बार्थडे होयो गिफ्ट होयो आंनि बार्थडेआव सोरबा सासे बिदिनो गावनि बार्थडेनि गिफ्टनिसो सिन्था जाबाय आंथ' केकबो हायामोन जेबो बार्थडे सार्थडे बिदि खालामामोन गावनि थाखायसो खालामदों ओमफ्राय गिफ्टखौथ' आंहा मोननांगौ नङा नङा होनब्ला गिफ्टआ बोरो आं ओरैनो बेकार केक हाबाय केकआव आंहा ओरैनो बेकार फैसा थांबाय बेकार नङा पार्कआव लांना बिनि उनाव पार्कआवथ' आं थाङा पार्कआव थाङाबाबोथ' आङो माबाखौ मोननांगौ नङा नङा गिफ्टखौ नै सेन्स लगे लगे सेन्स जाबाय नुबाय आं थाङा बिराद गाज्रि बियो नायसै दायो मा होयो कुन्जुआ आंनि बार्थडे आंनो जेबो टेनसन गैया गावहासो बाहेरायाव जाहैनायनि दावराव बाहेरायाव जाहैनोनो गिफ्टबो होआखै आङो गावनि थाखाय केक लाबोलायनानै केक हालायलायबाय बार्थडेनि थाखाय आंथ' नङाबा केक जेबो हाया आं हाया होनना बुंखानायमोन जास्ट मन्दिराव थांनानै फुजाल' हैगोन होनना बुंनायमोन आं मानिया बियो केक नांगौ केक लाबोनानै जाहोफैबाय आं दाउ बेदर लाबोनानै संनानै जाहोबावबाय आं स्पेसियेलनो एफा मोजां संनानै आरो बिनि सायाव थोरसि लथाबो साफा आंनो सुजोबनांबाय गावखौ सुवाखै आंनो गिफ्टबो गैया ओमफ्राय दा आरो आंनि फैसानिफ्राय बाहेरायाव बुस्थु जानो दावराव होमबा बार्थडे आंनि जाखो ना बिनि जाखो दे बुंनायसाय रायजोफोर आंनि जाबाय बार्थडे गावनि बायदिसो जाबाय आंनि बार्थडे आंनो फैसा गार आंनो मा खालाम आंनो सब किछु खालामजोब बे बार्थडे गाला जेबो गैया आंनि बार्थडेआव आंखौ खनसेबो किसबो होआखै नोंसोरनो देखायनायखायसो नै होफ्लाबाय खनसे बार्थडेबो होआखै आंखौ हेपि बार्थडेखौनो होनाखै खनसेबो बिदि जायो बिराद बदमाइस लड़की नै कुन्जुआ गाबै एकदम लाबोथारनांबाय दा मम' लांनो होननानै फैबाय जों नै दा मम' जाथारोनो बेयो दिनै मम' लांनो फैबाय मम'खौ लाबोनानै नै जाफैलायबाय बिमाबो फिसाबो जानायल'खा बिरादनो नै जानो गिफ्टआ गैया थगायबाय आंखौ गिफ्टखौथ' आंनो होआसै गिफ्ट होगोन होननानै मम'आबो गोथावथारमोन बेयो जों जाय जायगानिफ्राय लाबोयो बेनि मम'आ बिराद गोथाव जाखायो जानो मोजां मोनजायो गुरै आराम बिराद गोथाव जानायल'खासै बिमा फिसानाथ' जानायनि सारा जेबो गैखाया बिराद जानो हाखागौ जोङो जायै नाय सेहेराफ्रा बिराद जानो हागौ बेलाय मोनजानायखाय सिरिथार सिरि जागासिनो रोनावबाय थानानै गिफ्टआ गैया जानायावबो बिराद
बेखौ जानानै एबार लेखा फरायाबा लोखि मोनसिगोन बियो लिरनांगौ दंनो खोन्थालायाखै दा जानाय मोनखांनानैसो लिरनांगौ खोन्थाबाय नै जाखांनानै फरायनो लाबाय बुजागोन होननायखाय लिरनांगौ दंनो बेखौ लिरनो लाबाय होनब्ला आं दिनैनि भिडिअखौबो बावनो दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट बयनिसिमबो